जिल्लानि खालिंदियार समस्थिनि सिङाव थानाय सस्त्रपारा गामियाव आरो बे सस्त्रपारा गामियाव नैबे नायका दैसाया जोबोद गाज्रि खुरखादों जाय लामाया टंलानिफ्राय कुसुबिलसिम थांनाय पाका लामानि जिङाव ओरै सौदावनानै माखासे हाखौ दायो बुजिखादों आरो बेखौ रैखाथि होनो थाखाय दिनै गं 17 गामिनि गासै रायजो राजाफ्रा नैबेयाव लोब लोब ओंखारबोनानै दिनै बे दैमाखौ एसे थोंजोङै खालामनो नाजादों नोंथांमोना नुगोन हयथ' बेहा गंथाम जेसिबिया नांगासिनो दं आरो रायजो राजाफोरा माने औवाजोंबो माखासे दैनि जि दाहार बोहैख्लायनाय बे दैनि दाहार बोहैख्लायनायखौ गुबुन मोनसे थोंजों खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों बेखौ नोंथांमोना नुगोन आरो केमेरामेन आं बिथांखौ खावलायगोन जे फारि फारि दिन्थिलांनो थाखाय जों दिनैनि बेयाव जों बिथांमोननिफ्राय माने माखासे खोथाफोरखौ मिथिनो नाजागोन जे बेयाव रायजोफ्रा मानो ओंखारनानै बे दैमाखौ बिदि थेनो गोनां जादों बेनि बागै माखासे खोथाफोरखौ जों मिथिनो नाजागोन जायखिजाया बिथां केमेरामेना फारसेनिफ्राय दिन्थिदों जोङो सानैसो रायजो राजानिफ्राय एसे मिथिनो नाजागोन जे दिनै बेहाय बे दैमाया मानि थाखाय थेनो गोनां जादों बे खोथाखौ जों मिथिनो नाजागोन गिजि खाहोदों आरो बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन गिबियावनो बे जायगासिम सफैनो हानाय मिडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर बावदों गोलाव सम जाबाय नैबे जि टंला जालुकबारिनिफ्राय थांनाय कुसुबिलसिम थांनाय जि लामा बेजोंनो लोगोसे थानाय दैसा गोरान जि जायखौ बुङो एखनबा बेखौ नायकाबो होनो बे दैमानि जि खुरखानाय बे गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों आरो बेखौनो दिनै होबथानो थाखाय बेवहाय गोदोर मोनसे ओनसोल जिहेतु सोनारो बे ओनसोलनि सुबुंफ्रा दिनै बेखौ गिख्रंथाव मोनसे थासारिखौ मोननानै बयबो दिनै खामानि मावनो हिसाबै ओंखारदों आरो बेवहाय जेसिबि लागायनानै गावनि फैसाजोंनो गामिया गावनि न'खर न'खर खांनानैनो बे फैसाखौ बाहायनानै दिनै बेखौ होबथानो थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारजोबदों बे दैमानि जिथु माथावरि गुगानाय बा हा गुगानाय बेखौ रैखाथि होनो थाखाय थांनाय बे बिपिएफ सरकारनि समाव बिदि माने स्किमफोर बेहाय जायाखैमोन औ नैबे जिथु लामा खुरख्लाबनाय बेवहाय जों खोनानो मोन्दों आरो माखासे स्किमबो बिपिएफनि समावनो सरकारनि समाव बेवहाय जानानै थांदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो जोंबो नुदोंमोन नाथाय बेवहाय जि स्किम जालांबाय बे स्किमनि जि मोनसे माने नेम प्लेट थायो बे नेम प्लेटआबो माने सानसेबो बेयाव लास्टिं होआसै अखानायैनो इन'ग्रेसननि अखानायैनो बेखौ सिफायनाय जादों जायनि थाखाय जों दिनै बेखौ एक्जेक्टलि सोर मावदों बेसेबां रां बेयाव फैदोंमोन जों बेखौ हमनो हायाखै नाथाय जों बेखौ रायजो राजाफ्रा दिनै खोथा होदों फैबाय थानाय समफ्राव जिहेतु बे जोंनि ओनसोलखौ सोनारो हिसाबै जों प्रटेक्शननि खामानि थाखाय जों जाय बिथांमोना खामानि मावलांदों बिथांमोनखौ जों अनुसन्धान खालामगोन नागिरगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो नैबे जिथु बर्डार प्रटेक्शननि मुङाव जि स्किम लानानै खामानि मावदों बिसोरो बे खामानिखौ थाबैनो खामानिखौ मावना होनांगौ निस्सर्थभाबे नङाब्ला जों आयेननि हेफाजाब लागोनखौ जों गासैबो रायजो राजाफ्रा बेखौ खावलायदों जों नुदों नैबे जिथु नायका दैसा बे नायका दैसानि जिथु माने बोहैनाय जायगा बेयो सोलायदों नामा बेयो बिदि सोलायाखैमोन गोदो लामायाथ' एसे एनै सोलायखादों नाथाय बे सोलायनायनि मुङावनो आथिखालाव जि सरकार माने बावैसो जानानै थांबाय बिपिएफनि सरकार बे सरकारनि समावनो गोबां स्किम माने बेवहाय गोग्लैदों होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय मा होनो उदाहरन हिसाबै जों देखायनो हानाय जोंनि आखायाव जेबो गैया दिनै स्किमनि जिथु इमप्लिमेन्ट जानाय कमप्लिटलि 0% खामानि जादों होनबाबो भुल गैया दा बेखौनो जों दुखु मोन्दों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु बे लामाया जोबोद गोनांथार जोंनि बे ओनसोलनि थाखाय बे ओनसोलनि थाखायनो जिहेतु जों मा होनो बे खामानिखौ मोन्दोंमोन दा बिथांमोना खिन्थु खुनु गोसो होनानै खामानि मावासै दा खोनानो मोन्दों बिथांमोना बावैसो सिगाङाव एसे खोथाखौ मिथिनानै मावफ्लादों होननानै खोनानो मोन्दों नाथाय जों बिथांमोनखौ जों खुनु जोंनिफ्राय माने थिननायबो जायाखै जों रायजो राजाफ्रा गासैबो गावनि फैसा खांनानै दिनै खामानिखौ मावदों इयुनाव जों नायगोन बे लामाया सोर मावदों सोर मावाखै आरो जों जाय सरकार फैया मानो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बेयाव फुल्लि प्रटेक्शन मोनसे माने प्रटेक्शन गोनां मोनसे हाबाफारिखौ होनांगोन होमब्लासो नैबे बृहत्तर मोनसे ओनसोला थांनानै थागोन नङाब्ला बे लामाया जस'नानै थांसिगोन बे लोब लोब ओंखारबोदों मा जादों बेखौ एसे बुंनानै बेयाव जाबाय थारमाने जोंहा नैबे मथा मथि टंला आरो कुसुबिल रड बरमेला जाना थांनाय लामाया बे लामाया थारमाने बिराद खैफोदाव गोग्लैबाय खारन बे मोनसेल' लामा जोंहा बेयाव गासै रायजो कुसुबिलनिफ्राय टंलासिम थारमाने थांलाय फैलाय बे लामाया जोंसिमल' बेयाव जोंनि फरायसुला फरायसुलि गासै गथ' गथाय बे लामाथिं थाबायो
ओंखायनो 17 बोसोर धरि बिग्राव सरकार खालामनाय समाव बे लामाखौ कन्ट्रिबिउसन खालामासै खिन्थु खालामदोंमोन एसे थांनाय बाराव बिसोर 20 लाख नामा 18 लाख थाखा लाब बायनो जेबो मावासै ओरैनो गारिजों गुन्थाय गारनानै फुटबलाव थांबाय दिनै बे लामा बायना थांबाय ओंखायनो जों बे गासै रायजोफोरा बे खामानिखौ मावनो गोनां बाध्य जादों। नैबे दैसाया मा दैसा बे दैसाया नायका दैसा होनना बुङो बे एकदम पानेरि कुसुबिलनिफ्राय फैयो दैमाया ओमफ्राय टंला नायकाजों टंला टाउन गेजेर गेजेर थाङो आरो दैमाया। दैमाखौ मानो थाखाय बिदि ओंखारनो गोनां जादों? बे दैमाखौ ओंखारनो गोनां जाबाय बेनो जाय एकमात्र जोंना बे एरिया जिथु तेर'खान गामिनि रायजो राजाफोरा बे लामाथिं थाबायो ओमफ्राय स्कुल कलेज बे लामा दोंसेयानो जोंनि हाथाय बाजार जानाय टाउनानो बे मोनसे लामायानो ओंखायनो जोंनिया बे लामाखौ जों रायजो जानानै मावनो गोनां जायो। बेयाव मानो बिदि थेनो गोनां जादों जाहोना मा? जाहोना मानो माने लामाखौ बासायनो थाखाय जोंनि बे लामाखौथ' नांथारगोन बे मोनसेल' लामा जोंहा गथिखे बे लामाखौ जों बासायनो थाखाय गासै रायजोफोरा माने फैनानै मावनो गोनां जादों आरो रायजोआ स्ट्रं खालामदों बेनो रायजोआ प्रत्येकटा गामियानो माने 3000 फैसा खांनानै जों खामानिखौ मावनो गोनां जादों। बे जितु दैनि दाहार बे दैनि दाहारा सिगांनि लेभेलाव दंमोन ना एसे सोलायबोदों बे दैमा? बहुत सोलायदों सिगांनि माबायाव लेयाराव गैला बियो लामाखौ एसे बुथारबाय ओंखायनो जों बेनिखायनो बे सिगांनि लेयाराव होनो थाखाय नाजादों। सिगांनि लेयाराव होनो थाखाय नाजादों। बे दाहारनि माने लामाखौ एसे सोलायनो थाखाय रायजोफोरा ओंखारदों बे समाव नोंथाङाबो सासे रायजो जानो मा बुंनो माने दुखु नांनाय खोन्था दिनै 17 बोसोराव बिथांमोना नङा होमबा बे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा बेफोरखौ नङा होमबा खालायनायमोनबा रायजोआ बेबायदि खैफोदाव गोलैनो गोनां जानाय नङामोन। दिनै जोंनि बे लामाखौ बा बे दैबानायाव दिनै खुरखानायाव दिनै जोङो उपाय गैया नङा होमबा सरकार थानानैबो गैयै बायदिसो जाबाय। बेनिखायनो दिनै रायजो राजाया नङा होमबा बै समाव दिनै 17टा गामिनि गासैबो न'खरनिफ्राय बेक्तिगत भाबे रां खांनानै दिनै गंनै JCB लानानै गासैबो रायजो राजायानो ओंखारबोदो। दा मा बुंनो नङा होमबा दिनै रायजो राजाखौ बेखौनो आङो दिनै सासे खालिंदुवार समस्तिनि बिजाथि हिसाबै दिनै बयखौबो आङो साबायखर बावो। दा बिथांमोननि साननाय हनाया जोबोद मोजां आरो दिनै नंगौ जोंहा प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि UPPL राजनितिक हान्जाया जोङो बे खेबाव गोख्रोङै बाहागो लादो आरो दिनै गासैबो रायजो राजायानो जोंखौ मदद होनो थांगासिनो दङ आरो जोंनि सरकारा फैनायनि उनाव जों बेफोरखौ मोनसे पारमानेन्ट मोनसे सलिउसन लानानै मोनसे मोजां स्किम लानानै बेफोर हाबाखौ मावगोन आरो जाहाथे जोङो बेबायदि खामानि मावगोन खेबसेनि थाखाय नङा बाट 100 इयार जाहाथे बै दैमाया जोंखौ खहा खालायनो हाया बेबायदि स्किम लानानै जों खामानि मावगोन आरो दिनै रायजो राजानि बा खामानिखौ मावनायखौ खोनानानै आं नायफैदो आंनि गोसोआनो माने दिनै गाबखांदो मानो होनबा दिनै हाग्रामा महिलारिमोननि 17 बोसोर सामलायनायाव बिथांमोना साननायमोनबा बारा रांबो नाङा बेखौ फोसाबनो थाखाय खिन्थु बिथांमोना मोनसेल' थांखि लानानै सरकारखौ सालायबाय जाख्ल'नाय गावसोरनि थाखायसो नङा होमबा देरहासार जानानै माने सरकारखौ सामलायनाय बिनि थाखाय बिथांमोना बेखौ नोजोरखौनो होदिया बेनिखायनो गासैबो रायजो राजाया दिनै बे माने माबायाव जोङो माने बे माबायाव भुगिनो गोनां जाबाय माने खुरखायोबा लामायानो गैला जासिगौमोन अबाबो दिनै रायजोफोरनि नाजानायाव जोङो मोनसे सरकार फाइनालाय मोनसे राहा मोनगोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि